बेराय बेराय बिमा बिफानि हटेलाव जानाय गैया जोंनि गोसोआव एना एनि नांलायनाय बुलायनाय गासैबो जों समान गोसोजों जादों आरो बेरायदों। औ गथ' गथाय आं दानो हाबा खालामदों मानोना हाबा खालामोबा बिसिनि बारु सोलोङाबा जेरावबो ओंखारलांनो हाया जेरावबो थाङाबानो बिसिनि बारु सोलोङाबा आंखौबो आफाया बेसेबांबा बुंबाय हाबा खालामनो नाथाय आं हाबा खालामाखै हाबा खालामोब्ला बिसिजों रायजानाय खुदियाफोरनि जेंना बेनिखायनो हाबा खालामाबालासिनो बेराय बेराय जादों आंबो हाबा खालामोब्ला डिस्टार्बसो जायो। लोगोफोर सनाथिनि नाथिफोरा दासिमबो सफैयासै माथो बेसोर सफैनायबा मोसानाय रोजाबनायखौ जागायनोनो हासिगौमोन। नोंथांजों बेसेबां गोबाव जाखो दा मानो गाज्रि मोननो एसे एला समाथ' गोजौ गाहाय जानाय नङाना लोगोफोर सनाथि मैनाथिफोराबो सफैबाय दे मोसानाय रोजाबनायखौ जागायनोसै। बेनो जाथोंसै दे नोंसोर गासिबो रेडि ना? रंजाफै हे रंजाफै मोसाफै रंजा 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 सनाथि मैनाथि बिबारि मोनबारिमोन सैनायमोन आंनि खाथियाव फै बैसागु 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 बोथोराव फै सैनायमोन दान्दिसे रंजानि फै दुखु दाहा हांमा हांसाखौ ज्राब गारनानै गोसोखौ फोरमायनायनि फै बागुरुम्बा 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 बे मोसानि जावैनाय बुब्लियावनो रंजानाय बोथोरावनो फैबाय बारदै सिख्ला सफैबाय जुलिखौ बराय हरबाय सेंग्रा गोसोआ जालायबाय उसाव बादाव मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव गोसोखाङो मानोबा आंगोनिल' महरखौ फैगोन ना फैया मोनगोन ना मोना सनाखौ आं गैलिया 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 आं मा जाबावगोन नोंनि हायनायावनो गोसोआ गलिजोब्बाय दुबुनि बारियाव गय खान्दि जासिनायखौ माबोरै बावनो हानो गावनि होननानै मानोथो गोसोखांदिया बोथोरा बारग'ब्ला बैसो
गोसोआ गेदेमब्ला संसारनि खोथाखौ माबोलाथो सानबावगोन गिनायबो गैया साननायबो गैया मा जाखो नों सनाथि मैनाथि बिबारि मोनबारिमोन ओइ सैनायमोन आंनि खाथियाव फै बैसागु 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 बोथोराव फै सैनायमोन दान्दिसे रंजानि फै दुखु दाहा हांमा हांसाखौ ज्राब गारनानै हाबिला गोसोखौ फोरमायनायनि फै बागुरुम्बा गुरुम्बा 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 बे मोसानि जावरिनाय बुब्लियावनो रंजानाय बोथोरावनो जावरिनाय बुब्लियावनो रंजानाय बोथोराव